दिनै 31 मार्च बे 31 मार्च दिना जोंनि थाखाय मोनसे गेदेरथार सान आरो बे सानखौ दिनै जोंनि आसाम सरकारा फरायसा सान हिसाबै बिथांमोना घोषणा खालामबाय, मिथिसार होबाय आरो जों बर' माहारिनो मोनसे गिदिर उपहार होबाय। जोङो 50 बोसोर सिगांनिफ्रायनो जों बर' रायजो नांगौ होननानै दुलाराय बर' फरायसा आफादनि दैदेननायाव आरो गुबुन गुबुन जोंनि दल संगठनफोरनि दैदेननायाव बे बर' रायजो दाबिनाया सोलिबोबाय थादोंमोन आरो बिनिनो सानसे समाव 1952 31 मार्चआव बे जोंनि दिनैनि गेदेर साननि बिमुंगिरि बिथां जोंनि बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मनि जोनोम जायो आरो बिथाङा 1986 मायथाइयाव दुलाराय बर' फरायसा आफादनि आफादगिरि जायो आरो 1987 मायथाइनिफ्राय बिथांनि दैदेननायाव डिभाइड आसाम 50-50 नामै आलादा न'खर रायजो दानायनि सोमावसारनाया जागायजेनो आरो बिथाङा अबथिराहै 1990 मायथाइनि 1 मेआव बिथाङा रुंसारि जाना थाङो आरो बिथाङा जोंनि नर्थ इस्टनि बर' माहारिजों लोगोसे ट्राइबेल माहारि आरो बे आसामनिनो गुबुन गुबुन जाति जनगोष्ठीफोरजों लोब्बा लाखिनानै बे ओनसोलाव मोनसे बर' रायजो दानायनि सिमां नुदोंमोन आरो दिनैहाय बिथांनि सिमां लानानै जोंनि दुलाराय बर' फरायसा आफाद आरो बर' रायजो राजाफ्रा दिनै थामोनथानि थाखाय जोङो मोनसे बेलेग लेभेलाव दा सोमावसारबाय थादों आरो दिनैनि बे गोथार सानाव जोंनि आसाम सरकारा बिथांनि जोनोम सान आरो बिथांखौ स्मरण खालामनो थाखाय गोसोखांनो थाखाय दिनै जोंनो बर' माहारिनो मोनसे गेदेरथार उपहार होबाय, बेनो जाबाय फरायसा सान फालिनाय। दिनैनिफ्राय बे नैबे 2023 मायथाइनि 31 मार्चनिफ्राय बेबायदिनो जेब्लासिमनिखि संसारा थागोन अब्लासिम जोंनि आसामा फरायसा सान हिसाबै स्टुडेन्टस डे हिसाबै बे 31 मार्चखौ जोङो मोननो हाबाय। थ' बेखायनो आं बुंदों जोंनि बर' रायजो राजानि जानानै जोङो आसाम सरकारखौ जोङो साबायखर बावदों, लोगोसे जोंनि गिबि मन्त्रि मानगोनां हिमन्त बिश्व शर्मा सारखौबो जोङो बर' रायजो राजानि जानानै जों भेरगाव ओनसोलनि जानानै बे टंला ओनसोलनि जानानै जों बिथांखौ मान बावहरदों आरो जों साबायखर होदों। बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मखौ गोसोखांनो थाखाय जोंनि बर' माहारिफ्रा जोङो दिनैनि बिथांनि जोनोम सानखौ लोब्बा लाखिनानै जोङो बिथांखौ गोसोखांबोबाय थादोंमोन, नाथाय दिनै गेदेरथार महरै जोङो फालिनो मोननायखाय जोङो गावखौनो गोजोननाय मोनदों आरो भेरगाव जिल्ला UPPL हिसाबै कालिंदुवार ब्लक कमिटि UPPL जों जोङो जयैनो दिनै बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मखौ बे फरायसा सान फालिनायजों लोगोसे बिथांखौ जोङो जोनोम साननि मान बावदों आरो बिथांनि सिमाङा, बिथांनि मावनाय दांनाया जोंनि बर' माहारिनि गेजेराव अरायसम थांना थागोन होननानै जोङो बिथांखौ गोसोखांनो थाखाय जोङो खामानि मावबोबाय थादों आरो बिथांखौ दिनै गोसोखांनो थाखाय बे फरायसा सान लाबोनायाव जोंनि UPPLनिबो एसे आखाइ दं, अरिहना दं, बेनि थाखाय जोङो बिथांखौ गोसोखांदों आरो जोंनि UPPL दिल्लीनिफ्रायबो जोंनि आसाम सरकारखौ साबायखर बावदों। बिथां जोंनि गिबि मन्त्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्माखौबो जोंनि गोसो गोरबोनिफ्राय मान बावदों आरो बे खामानिखौ जाफुंनायाव गोख्रों बाहागो लानायनि थाखाय बिबान लानायनि थाखाय जोंनि BTRनि चिफ गाहाय मावफुं सोद्रोमा बिथां जोंनि प्रमद बर' सार बिथांखौबो जों साबायखर बावदों। जोंनि केबिनेट मन्त्रि आसामनि UG ब्रह्म सार बिथांखौबो जोङो साबायखर बावदों, लोगोसे जोंनि दुलाराय बर' फरायसा आफादनि आफादगिरि मानगोनां दिपेन बर' सार बिथांनि नाजानायाव बे दिनैनि गेदेरथार साना आसाम सरकारजों सरकारिकरन खालामजाबाय। बिथांखौबो जोङो जोंनि भेरगाव जिल्ला आरो कालिंदुवार ब्लक कमिटि UPPLनि जानानै जों बिथांखौबो साबायखर बावदों आरो लोगोसे गासैबो सारा पृथिबियाव थानाय जोंनि बर' माहारि रायजो राजाफोरखौ दिनै फरायसा साननि हिसाबै जोङो हामग्लायनाय बावहरदों। लोगोसे दुलाराय आसामनि गासिबो जाति जनगोष्ठी आरो जाति जनगोष्ठीनि सोद्रोमाफोरखौ जों बर' माहारि हिसाबै
फरायसा सान हिसाबै बयखौबो साबायखर बावहोदों बेखिनिखौनो बुंनो सानदों आरो जोङो गोबांथार खामानिफोरखौ मावलांनांगोन आरो जोंनि बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मखौ जोंनि गेजेराव फोथांना लाखिनो थाखाय जों नाजालांनांगोन बेखौनो आं खावलायबाय। मोजां सोंथि। जोंनि बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मनि नाजानायाव जोंनि दुलाराय बुहुमनि बर'फ्रा खौसेथि जादोंमोन नाथाय बिनि गेजेरावबो माखासे गाबागाव सेन्टिमेन्टआव गाबागाव लुबैनायखौ हास्थायग्रा माखासे लिडारफोर दंमोन। जे समाव दुलाराय बर' फरायसा आफादा आलादा न'खर नांगौ होननानै डिभाइड आसाम 50-50 स्ल'गान होनानै हा नख्रां मोनसे खालामनानै जे सोमावसारदोंमोन बै समावबो आबसु सैनारि होननाय आलादा बिथांमोना खामानि मावग्रा बिथांमोना ओंखारदोंमोन। बेबायदिनो दिनै जोंनि गेजेराव बेबायदिनो जों जेब्ला खौसेथिनि स्ल'गान होयो अब्ला माने गाव गावनि गोसोनि लुबैनायखौ सुफुंनो थाखाय गुबुन गुबुन खामानियाव हेंथा होग्रा बेबायदि सोमजिखायो। थ' जेराव गुफुर दं बेहाय गोसोमाबो थागोन खिन्थु बेबायदि होननानै जों जिरायना थागोन बे नङा। बर' माहारिखौ बे बुहुमाव बयनिफ्रायबो गोजौसिन मासि होनो थाखाय जों नाजालांबाय थागोन आरो खौसेयै जों आगान सुरनांगोन। सोरबा जोंनिफ्राय एरायनानै खामानि मावदों बिथांमोनखौबो जोङो खावलायदों जि खामानि माव जोंनि माहारिनि उन्नतिनि जौगानायनि सान्थिनि थाखाय खामानि माव जों खावलायबाय। जों खौसेयैनो दं बिथांमोननि साननाय हनायाबो खौसे खामानि मावनायनि रोखोमा आलादा आलादा जानो हागौ खिन्थु बर' हिसाबै बिथांमोनखौबो जों खौसे होननानै सानना लादों आरो जों खौसेयैनो मावनांगोन। आं बेखौनो खावलायबावदों मावनायनि बिथांखिफ्रा बेलेग बेलेग जानो हागौ खिन्थु हारि हिसाबै थांना थानायनि खामानिया लयख' आरो उद्देश्यआ मोनसेयानो जानांगोन। बे असिलाजों जोंनि बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मआ जोंखौ सुबुरन्थाइ होलांदों, जोंखौ गियान होलांदों, जोंखौ एग्जाम्पोल होलांदों। जों जि रावखौ रायलायो बेनो जोंनि बिमा राव आरो बिमा रावखौ फोथांना लाखिनाया जों साफ्रोमबो बर' माहारिनि मावनांगौ हाबा। जों जि गानो गामसा गानो दख'ना गानो आर'नाइ लायो बे जाबाय जोंनि बर' हारिनि महर मुस्रि आरो बे महर मुस्रिखौ फोथांना लाखिनाया जोंनि साफ्रोमबो बर' फिसानि मावनांगौ हाबा। जोंनि जि मावनांगौ हाबा बेनो जोंनि धोरोम आरो बे धोरोमखौ फोथांना लाखिनायानो जोंनि खामानि। बेखायनो होनदों भागवत गितायावबो होनदों कर्मये धर्म, माने खामानि मावनायानो जोंनि परिचय, धर्मआ जाबाय जोंनि परिचय। सेथि परिचयआ जाबाय जोंनि बिमा राव। बिमा रावखौ जों फोथांना लाखिथारनांगोन, जों रायलायनांगोन, बेखौ जों एक्सारसाइस खालामबाय थानांगोन। नैथिया जाबाय जोंनि आसार खान्थि, जोंनि गाननाय जोमनाय, जोंनि माहारिखौ जों गाननाय जोमनायजोंबो जों सिनाखि होनो हायो, बेनो जाबाय जोंनि धोरोम मावनांगौ धोरोम। माखासे आध्यात्मिक धोरोम जोंहा दं, जोंनि गेजेराव जेनेबा बाथौ धोरोमखौ जों गुदि धोरोम होनो, बे जाबाय जोंना आध्यात्मिक धोरोम। खृष्टान धोरोम दं, ब्रह्म धोरोम दं, बिभिन्न जा धोरोम दं, बेहाय गुबुन गुबुन थासारियाव जों थानो हागौ। नाथाय बर' हिसाबै मावनांगौ धोरोमा जाहैबाय गावनि राव आरो हारिमुखौ फोथांना लाखिनायानो गिबि धोरोम। बेखायनो जों खौसेथि आगान सुरनांगोन आरो बर'फ्रा खौसेथि जाथारनांगोन आरो खौसेथि आगान सुरनानै जोङो दुलाराय बुहुमाव गावखौनो गोजौसिन मासियाव जोङो लाबोनो हानांगोन। दिनै दुलाराय आसाम नाङैनो बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मनि जोनोम सानखौ फरायसा सान हिसाबै फोसावनायजों लोगोसे दिनै गिबि खेबनि दुलाराय आसाम नाङैनो फरायसा सान हिसाबै दिनै फालिदों आरो बे लेखायनो जोंबो खालेंदुवार ब्लक कमिटि आरो भेरगाव जिल्ला UPPL कमिटिया बिथांनि जि बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मनि जोनोम सानजों लोगोसे फरायसा सान बे सानखौ जोङो दिनै अनुस्थपिया हिसाबै जोङो दिनै फालिदों बेहाय बे टंलानि जे भेरगाव जिल्लानि बे मावखुलियाव। दा बेहाय जोबोद गोजोननाय मोनदों जे बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मनि जि अबदान, बे अबदानखौ मान होनानै दिनै आसाम सरकारा बिथांनि जि बिहोमा, बे बिहोमाखौ मान होनानै दिनै फरायसा सान हिसाबै बर'फोरनि जि दाबि खालामनाय हिसाबै बिथांमोना गनायथि होबाय। बियो जोबोद माने जोंनि थाखाय बाख्नायथाव जादों आरो गमामायै जोङो
असमनि चिफ मिनिस्टार डक्टर हिमन्त बिश्व शर्मा बिथांनो जोङो जोंनि गोसो गोरबोनि हामलायनायखौ जासिहरदों। आरो दिनै बिटिआर सरकाराबो दिनै बे मोनसे दाबिखौ लानानै बा दुलाराय बर' फरायसा आफादा बे दाबिखौ लानानै गोबां समनिफ्रायनो नाजाबोदोंमोन जे बिथांमोननिबो दुलाराय बर' फरायसा आफाद बिथांमोनाबो बे बेलायाव जोबोद अरिहना दङ। बेनिखाय आङो दुलाराय बर' फरायसा आफादनि दैदेनगिरि बिथांमोननिसिमबो आङो धन्यबाद होदों आरो गासै संग्रामि नेता बिथांमोननिसिमबो आंनि दिनै बर' हारिया मोनसे स्वीकृति मोननायनि लामायाव थांगासिनो दङ। बेबो मोनसे माने जोंनि गेजेराव जाफुंसारनाय मोनसे होननानै आं बुंगोन। बेफोरनि थाखायबो गासैबो संग्रामि नेता बिथांमोननिसिम आंनि गोसो गोरबोनि हामलायनायखौ आं बिथांमोननो दिनै बे गोथार साननि गेजेरजों आं बावहरदों।